Tabuk edisio राज्य सरकार एडिसी रांग रहा है नहीं बार बार तिप्रामथा बात तिप्रामथानी जे ब्रांच रॉक वाइट ये रॉक गुमा बदल रॉक साइट हों ना तिनी आंग जे नुखा ठीक न तंगो जे वाइट ये भी जे चराई रॉक इलेक्शन में सकांग अक्टूबर गरीबों में बोनारो मोबाइल रिचार्ज थैने नी 28 दिन नी मोबाइल रिचार्ज थैने नी 290 टका करी तब प्रत्येक टा वाइट ये नी जे बरक रक नेता रनी थानी गाड़ी नंबर कुरी गाड़ी आपेल अंगूर नि मोबाइल लोग तंगफों कैसा कैसा 60,000 70,000 सारा उसुमिया फों बरन नि मानबा तब अरबो नि बुइले बीजेपी नि नेता रक बरो थांग गे जम्पु हिल बरो थांग गे चाकनोंग मताय बरो थांग गा 18 मुरा वो थांगु हिल बनि गाहाया टूर बरो थांग गे लंदन टूर बरो थांग गे स्विट्जरलैंड पृथ्वी नि सर्वनि जागा आई रांगे बरन मांगा ठीक है अब सी हुई बुमा बदल हेंगे तो तब एमन बाबे चश्मा कसम पाइले खाता माने बुमा बदल हेंगे ना चश्मा कसम बुमा बदल के चश्मा कसम और चश्मा बो वैसे माने 5,500 रेमन दे तमाबरो नि हिमले रेबेन दे तमाबरो और चश्मा कसम बो बहुत दुकाने पाइले अब साइ रहर पो उनका वो नेट तो जे चश्मा कसम ऑर्डर माने नेट से बंदों थांगो रखिसे खाना सिला आवन बागे ना ई जे लाइफस्टाइल एक्टिविटीज अब समस्त त्रिपुरा बासी नुगै दं अब न आं सानान मुसुंगो आं कयनानि मुसुंगो गाड़ी कावै निनि इनको कावै मोबाइल तुयै अब बाय इंडिया कारण नुं इकोनॉमिक क्लास अफ फानो कादि बिजनेस क्लास अफ फानो कादि फ्लाइट नुं थां साइने दिल्ली वो एक लोगेन थां सगैने पैसेंजर इकोनॉमिक हिंके बस कांगों ना इनको बिजनेस हिंके इकोनॉमी हिंके उगलोगों ना फ्लाइट एक्सीडेंट उनफुरबो एक लोगेने थीनै बिला ठीक अंति है ना नुं आपेल आंगुर नि मोबाइल फानो पाइदि आंगु जे कीपैड फानो पाइदि आं दुई बार एमडीसी उनखा आं ताल पन्त आपेल आंगुर बुमा खां नुगिया खले चेहरा ओ इकु गाड़ी कसब न तुई तंगजा बोले एसटी कॉर्पोरेशन ना हमने बोले कैसे कैसे एमडीसी दुईटा गाड़ी तंग आं सागला बुमु भेगलें बाबा बरो मान आबो एडीसीओ रांगकुरी के बरो नि इनकम नबो बो नुकलो को विजिलेंस नांगनाय सालसे सालसा ईडी नांगनाय बरो नि इनकम बा आवनि बागे आं सानांगो जो ताखुबताय बुखुक्स निनि बरकनो सेवा खालायनानै हेंकाय नुं हाइ फाइ तंग इंडिया जे राजा परिश्रम खालायो प्रजाराखाय आनंद तंग राजा आराम आयस खालाय गोबां तंथ थखलाय तंहांकाय हा कमाखा ताबुनि बुबाग्रा तो परिश्रम खालाय से नुया खालाय न 13 जन एमएलए मानखाबले 1949 15 अक्टोबर निसिमी जे भारतवर्ष जुग्रिमानि बिनि नाना आफ्रिन सिमी आंचलिक दल कुनु दिन 8टा 9टा 10टा 8टा 9टा 10टा बजे एमएलए माय ताबुन गोबां मानले ताबुगले एडीसी बो आसुखा एमएलए बो गोबां मानखा 13 जन 13 हंगा आनलाखि नम्बर किन्तु 13 हंके फेरखौ मानखा हंगाय ताबुगले इन तो फारक कुसु कासिने हिमानि एडीसी प्रशासन ताइबो बुरा रोगनि बुआ लरि माहाय लरि जागला आबले तामबा सुंताइबो नुगै तंगो बंनि बिसिं एमएलए रक बाक्सा कागना नाय तंगो सु नुंबाय तंगले राखनो तासा कुथुइना हवै आसुगले सालाय मारो नु बना दुखरि लाभ करि बुले सुं बीजेपी तंग तुइसे बुबाग्राना दुखरिया हंकाय नुं तिप्रा मथ तंगैता मुनि बना दुखरि तंखाबा 2 दिन परखेन सिंगापुर 2 दिन परखेन अमेरिका मा थांजा उले सहिहामिया काउन बागैनो हिनो जे आपेल आंगुर मोबाइल पाइनानि कम्पिटिशन गाड़ी पाइनानि कम्पिटिशन चश्मा कसम पाइनानि कम्पिटिशन अब बन्द खालायदि बुबाग्राना काहाम खालाय इनको खालायनानि सुजुग दिखेकै साव कारण विभिन्न पॉलिटिकल पार्टी खालायदैछे राजानि प्रति बुबाग्रानि प्रति जोंनि बखा केबल उमानि सब कर्नर उमानि तंगाय नुं अ दल तंतुति टाउन बागे बन एखागै तंमा आबो नां साना मुसंगो आपेल आंगुर चेयर पावर मानी गाड़ी गुरा अब बाद दिदि निनि सामु नुं खलायथांनि खलायमेखै कुतुलै तंनि उसलुय जेमन आं तिप्रा मथा थां सामु खलायदान नायमानि खलायमानि आं किबिले फैका उसलि फैका अंति उसलि नानै बरक गिलामा तंग आं सावो जे बरक आरो तंग तुइ कुतुंग आबु थागिया ओ तुइ कुतुंग तंगमै के बीजेपी नि साकलमु फायदि हामबाय।